Sar, tamno tay tiniaro program khaijak. Dalai hambai kopi derno kuila chini purbo basai bari gaw soba orwo chung kacha ang tabuk sak o komti dukan kata dibe dukan khulok bani tabuk sak 19টা dukan khulok ka ei ani constitution asaram bari ebong halhali এই দুইটা জায়গাও ন ও দোকান পাট খুলক যাব অব হুকাই তিনি আন লগি তো বড় আনি জোনা লগিছে পাঁচটা তারপরে তিনি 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 লিডার এবং সাবজেক্ট এবং আনি চেয়ারম্যান এবং তিনি সাবজেক্ট তব বাসাই বাড়ি এবং আনি চেয়ারম্যান তব ভাইস চেয়ারম্যান তব গাঁও সভায় এই যত তিনি tangnai rok joto nunani puja hambai tam hingai o dukan kulok mani orthono bon boro no utsao khainani जों halnok khlai dikankai halnok no kaham khlai chalok khankai buni utsao ngai je जोंबो सारा त्रिपुरा राज्यो गोबां borok halnok khlai no maisau je जोंबो tabukini kereng jagao जों जेता चिनी उपार्जन खाइमिया आ जागाव जों चिनी पिडिया डिसि तरफ फैतो अब चिनी बुबागारा फाइमानि परे न चिनी ओ एमडीसी फाननि दं जागो इके जोंनो एमडीसी फाननि आं तो दुइबार एमडीसी फान माखा दुइबार ताबुक तो पुरा आंनियाखौ ताबुक तै 38,50,000 मानान दं अब उन मासनि लास्टन मानाय आंगो 38 लाख मानखा आबो बाय आं खायका आबो नागे पुइला रां माने हिंखाय आं 250 पिस सेलाई मेसिन पाइका प्रत्येकटा गाव सभावनो 10 टाका लायरि जाका सेलाई मेसिन आणि 23 टा गाव सभा आइबो हालहालिबो 8 टा गाव सभा यांगो 12 टा 13 टा गाव सभा रि जाका यांगो आइकलै 22 टा 23 टा गाव सभा टोटल बाग जाका सेलाई मेसिन आउन परेखाय आं नायका सेलाई मेसिन तो बाक्सा तो तंखु करि साइमिया बाक्सा सुमना रिया रखाय तो फालबा गिरा आबो तो तंगै आबोनि कुनु बुम करि थाङो जे आं चंखा आबो उबुइनो ओ फालनक न जागाय खाइरिखा काय ओपन सेट खाइरिखा निनि को लिपस्टिक बाजार आरो ओपन सेट बर ताउ माने फालाय तो मगेतों फाल तो ता नायनाय o tabuni ngo bazar to ang jemon ang mansuk tungu oro bazar ngo bazar ngo tamse kama nongni bazar upal dogor bazar aro mangso phalnai ro kaisa apni open market chalo apni কয়েকটা জায়গা tungu jemon gormayo boro thaka ekta open market जों माने phalnai mukiding phalnai apni জায়গা rogo jeta samani a জায়গা rogo ang apni khainai hini tabuni last budget to anga boromi to aisi Sar, open set kholok jage kai bus tong tabuk tangi teb da tangjak buda tong tabuk tangjak kini do kaisa ka bortila te kaisa kai kochubari bo और वो कोचुबारी ऑलरेडी कंप्लीटिंग था शुद्ध नेम प्लेट सबक जाए को अब उनको जाए को पाथर मुंशी जाए को अब उनका कंप्लीटिंग था ना कि ऑलरेडी कंप्लीटिंग जाए को अब 15 दिन छकांग उनका अब वो बर्तिले ना वो और उनका 3टा दुकान एक साथ ना 3टा दुकान और वो 7 बाइक दी जाता उनकी 3 बाइक दी जाए 7 बाइक से खाई जाम और कहीं 7 बाइक खाई जाता अब वो कहीं इसा रंग बजट कबांग गई और वो 9,99,000 लाख रां अपनी एस्टिमेट नावैनो आरो 7 खाइजाका के चीन और अबनि बाजेट के कम बा अबनि बागे अ बाजेट न जों 7 नि मालिया नायनाय ते कैसा आरो 7 खाइनाय हिनि अलरेडी कंप्लीट काबो सिउनि आरो फाइल लाइजाक अंगनाय ते 3टा सेट ओ 3टा सेट इमिडिएटली सिउ सय थेखाय ओं थानाय रां किन्तु अलरेडी दं आबनि रां Sar, sekang ni jora rogo mohai set doga se kholok man nujak thaya phebe nong ne hapang phai bo bagran te dum nong bai tabu se jora lokurong ni bage se khamri khaiman bai sar bo bai mato अब जों तो अब नायो बिख्रा रक चिन त्रिपुरा हास्टेनि बर रक जेखाने माइकल निचाइमिया आजागो जों नायो बरनो बाहायके माइचारि नाय किन्तु बुबागारा नाहार मुंखाय बनो हानि नक फांनानि बागै
दरकार चिनि हानि नखफांनि मालिक रक तावबो हानि नखफां नुमाया गोबां जागा नुखा जेमन नेशनेल हाइवे तो नों जे जागा तलां जाका चिनिखाय कागज गरि रांमाया अरो ताबो ए जे ताब जयगुरि मिष्टान भान्डार आरो हातलां जाका बिनि ब किन्तु दुतला अलरेडि कमप्लिट खायखिगा बनिखाय कागज दङ बनि रांमान बिसि बगमान बिसि आंगबनो तीन अरे ओ ताबुक चिनि को तामनाय चिनि अ लामा हालालि थामा लामा अ हासुगो राबात बागान तलांजागमानि यांनि बंनि बरनि राबात बागान एवं चिनि जारा कागज गोनां राबात बागान दं बरक मानो 300 टाका खालाय कायसा बुफांनि हयतो केव केव मानका 400 केव केव माका 500 कायसा बुफांनि अरो हंकाय बर बुसुरि 50 टाका पेपर नाय रेडी डकुमेंट रेडी दिनाय न म 300 बुफां 300 400 दिनाय कायसा कायसा बुफांखौ ओंखाय 200 300 बुफां थांखाय बिनि बुसु रां बिनि रां कम थांबा अबनो जों नायो बुबागारावबो नायो जे जेखाने जों मुया जानाय रक ताबुक बो हानि नखं मुया बनो हानि नखं खायना बागै ताबुक लास्ट चिनि टिपो मुका बुबागारा बाय एग्रीमेंट ताबुक नाय दङ डाइरेक्ट फान्डिं एवं ओ चिनि हा जोंनो रिन्जु एडिसि बिथिङाव अ दुइटा जानि ताबुक नायनाय दङ जों लैंड एवं डाइरेक्ट फान्डिं अ दुइटा जों एडिसि जगन पुइला माखाय जों बबाइन चेक नायहिनि ताबुक जराते चिनि लिडार दङ चंनाय दङ बुबागारानि आबो आकनि माने माखाय आबाद जों अनेक बाथि थानाय रां डाइरेक्ट फान्डिं फायगा आरां केव माताया डाइरेक्ट आईएस अफिसार चिनि आरो खुमलंग आसुकनाय ब हैंडलिंग खायनाय स्टेट गवर्नमेंट आरो ते थाना नांगरि रां डाइरेक्ट हैंडलिंग खायनाय आईएस अफिसार खरसानो बरो निउ खायनाय ब अ समस्त रां खायमाने आरो हैंडलिंग खायनाय बागै जों आबानो दाबि चिनि ओके अ एडिसि बिथिङाव तावब जोंखाय पुखुरि मुरुगो हा अ गवा त्रिपुरा राज्यनि जत एडिसि बिथिङाव पुखुरि मुरुगो आरम तलानायखे बरक स्टेट गवर्नमेंट बागान मुरुगो बुबां जों मुरुगो बरक बुबां तानि तलां थांगु बुबां तानि तलां रांनि नखंखाय बरक मुरुगनायखाय जों त्रिपुरा राज्यनि जत एडिसि बिथिङाव ओंखाय अबनि मालिक न ताबुक बुबागारा नाय दङ अबनि मालिक जों नाय अ मालिक थांखाय आबनि फराय चिनि जता मुया जानाय रक जेता जों ता उनि जाति दंनाय रक बंनि एटा उद्धारि लामा अबो नायथु दङ अबसे कक जतन हामबाय कक थाइनि सामानि अरन मुथाका अ एलाकानि बर रंथानि आनि हबं दंनाय अ दुकान ऑटोमेटिकली खुला दंथुन आर जदि खुला रि मेलिया ब दुकान खाइ मेलिया जदि ब 2 मास हयते 3 मास दुकान खाइ मेलिया के बनो याकारि कुनिनो मालिक दिनाय अबचिनि हाइकेन साजाक दं ब दुकान चालक मालिया के बनो आं 3 मास नायनाय 3 मास परे ते कैसे मालिक न जनाय हाइसे तब दुकान चलिना नांनाय आसुना कक जतन हामबाय हामबाय सर